yang sordar tini je or daga goria puja khampar kami go kailai tongmani bisi busuk romoi tabok jara kailai jagui tong tak bai inke oro khampar kami go dorso hori jamaatiani noksaro যে 2021 থেকে 2023 কে 3 বছর 21 22 23 তাকে তৃতীয়তম তিনি মহাবৈশ্য ও বৈশ্য পশাবারক মানে পর্ব মোটামুটি তাক পাইজাক দিকে পশা বিতরণ চলাইতাম তা হাঁকে তম পূজা হাঁকে শাস্তি হস্তিনি যে তিনি আগেনি পরম্পরা বনি পূজা পদ্ধতি মোতাবেক যে বনি লাই থাই মনো ময়াল जों तिबार लायै बुसकां हारि बैसोनि चिंचैयै महाबैश्य जे 7 दिन 7 रात हस्नि सालस्नि तङै पाइलायजाना ता काक्रंखे उनानो जों ताइचिनि मयालनि उद्दुग बाय मयालनि तिबार मुंबाय ता बिसि थांया प्रेरलाय तमनिगो बेलाय काक्रंखे न जों ताइनो पालायलाय तङो पालायलाय थांनाय पालायलाय तंजागनाय बथिनि भबिष्यत निबाङै जों जे ताइनो हासाल थांनाय नांलिया तिनि बृद्ध अनेक 80 বছর বয়স বৃদ্ধ তিনি কুমরানি ধরিয়াজो गतिराव सानो तिनि नुकजायो मुक्ति संसारखौ कागै फायो तिनि नक्षत्र विक्रम बहादुर तिनि हाव दावक्रा लेलाजाक तिनि मुथाय खुंथाब फायो जों बेलाय आनन्द मानो तिनि भक्तबृन्द रक मियाथि संतरै आइलायो हायख्लायनि जों फुजानो नियम बिधि मुताबेक ताकलायबाय बिसि थाखो पालायलाय दङो गायबो पालायलाय इसकां बें पालाय दंनाय होनैनो जों आसार बिसास जों मथाय फोथार बाबा गयनो साहागेनो नियम बिसिंति फुजानो सलाय दंजाता बो मयालति मयाल हांखे सागबाय थांनाय कलजा कल्याणपुर मयाल अटोनमास कल्याणपुर मयाल अमो जोंनो खामानि हेखे रा सिंहकरा जोंनो जे राला थाबाय दुरी जेदिनो या फाइरावो बो 19 नम्बर रा सिंहकरा ताबो 43 जन 45 जन ओकरा सिं नम्बर सबाय दंहा आब्रो जे जोंनो लाथाबाय दुरी रावै सरदार हनै बरम रावै जोंनो क्षमता रय क्लांमानि आब्रो चिनि अटोनमास कायसा चिनि जों सासी तो हिसाबै चिनि क्षमता दङ क्षमतानि फले जों বিভিন্ন চক্রান্ত সিংহ খালাयै हायबाय साग बिसि साग अत किसु बिसिंग चिनि दंथावैया र किसामिसा नुकजागलायमानि बिसिं तै जों हायनो हासार थांनानैखे रां पैसा खरस थाङो हायबाय इनखे जत बर मोसौ फानो न ताइनो नुगिया गायमानि बिसिं ताइ खुलुमाया इनखे अर ताकबा गांदारबा खुलुमाहा खुलुलायजालहा शुधु अर चिनि जमातिनि सिनिनिया जमातिनि जायतिनि पासापासि थानाय महाजिराव बहायनो नुगु अनेक किसु पसाबार फायबायो बरबा आनन्द मानो हायख्लायनो जों दिनै अरनो अनेक किसु तागराते पसा बारक मानि चलाय दङ ताइबो फाइ दंख मनाबो लगेनो पसा बारकखौ जों माराव जासिनाय दिनै टाइम मुताबिक जों बयनि करनि बिसितिनो बयनि दियानाव पाइलाया नामाबा तागा पत पाइनो दिखे थां जाता ताइनो तब जों शान्ति खूब शान्ति सम्प्रीति कहाँ करूँगी सिंह सिंह मुतायनि नों आशा विश्वास नारेगै भाई हुई समाज साइब दङ चिनि चिनर मुतायनो जों एक आशा बास खालाय यागुरा जों गायमनि जों भक्तबृन्द थांनाय आनन्द अबुक गुमानो कृष्टि धर्म रक्षाथिनि सुनाव माखायलाय जाय लाय थांनायनि आशा दृढ़ विश्वास और जगह तक कमाय गलो लगातार ने खाई थानाय और कामी देना अलगा कामी चिनि अमंखे कुनो कामी काइसका जों हासिदान तया ताइ जों बगे चिनि असाइनि हयते सेमानि पर्वतिबो सेमान केरो तंमाया उ सेमानु दुमि मारे जों बिनो पानाफानो मासमाखौ नना गरमा अरनि बि मुतापरि सामो गरिहन बनि के मुतंखे जि दिनि नियमनि मुताबिक जों रसनि तंमाबो टेकनिक सेबा बारानो बादु जों परम्परा थानायजानो खोमा थांनाय उ मुताबिक जों मा थांनाय जाता बलिरग नागि जों सिनमो जों बुनाया जों जेलायजामनि बुनाया जों बुनाय थांखांखे खूब अरनि जोंनि बुजानो जों रंग बिसितै गाहाक बिसितै दिनै नायथावनि बिसितै
부인어서 공기야 과연 다복 힌두 ধর্ম 이렇게 소금을 막하는 하이게 뭐 더병로 하이동 우무베 정 퇴노야 클라이 수스토 클라이 시니 마타이 알아다나 정 시니 마타사 모나이부 미실 따나이부 모타이노마 저도 다난 뭐나 소금에 뭐 모타이노 디에 소리문디 시니 마타사 달리 되고 뭐 달리 너 뭐니 뭐 뭐지 뭐니 토마토 우리는 아이 정말 뭐 우리야 그래 공 벽 그냥 벽 거기 세마고 벽고 벽랑 그 따라이 바로 그냥 그방로 벽 우산이 미안 못하백 뭐 우산이 미안 못하백 정말 타노 나자야 올라오선 가야니 성공 오늘 기술 자매라 바이어 뛰는 선타라 공로야 공사 공 거르미는 정말이노 어두 나야 지난 거 나야 아니 정말